So hello लोगोफोर आं अबंसा बसुमतारी आरो नोंथांमोना नायगासिनो दङ आंनि चेनेल I love अबंसा so दिनै फिन खेबसेबाव नोंथांमोननि सेराव नैबे मावजि मोखांखौ लानानै नुजाथि फैलायबाय आरो नैबे आंनि रयेल एनफिल्डखौ लानानै दायो आङो थांगासिनो दङ रामेश्वर लाहानाव मानो होनोब्ला बिसोरनि रामेश्वरनि आब' एबा जोंनिबो आब' देसन बिनि हाबा दङ दिनै आरो बे हाबायावनो आङो दायो थांगासिनो हाबायाव थांनाय सिगांनो आङो दायो माने प्रेजेन्ट बायनो थाखाय दखानाव हाबदो माने मोनसे फिसा प्रेजेन्ट लाना थांसै माने नै दायो मोनफैबाय नै रामेश्वर लाहानि जे हाबा दङ बेनि गेट सेराव मोनफैबाय इथिं माबा बाथौ बानायबाय आरोना नै बेजोंहाय माने बाथौ मन्दिर बानायगासिनो आरो दायो हाबैनोसै ना नै आंखौ माने रिसिभ खालामनो थाखाय गोरबो फैदो हाबानि गेट आरो बिराद गोलाव नङा लामाया वा बिराद गोलाव माने लामाया नायनोसै दायो आलासिफोर गैथ'वा माने जोंनो फार्स्ट आलासि जागोन माने जों माने फुङावनो फैबाय नालाय बेनिखाय माने दा रावबो गैथ'वा दायो नायनोसै नङा होनब्ला खिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोननो Friends, dayo dongfैयो जोङो रामेश्वर मोनहानि न'नि लांगोनायाव आरो नै रामेश्वर मारै सोलिदों मोजां ना आरो जोङो दायो माने बैराथिफोरखौ बरायनो नागिरदों नै बैराथिफोरा मोनफैबाय आरो दायो जों माने बैराथिफोरखौ बरायगोन नोंनि रायज्लायनाय थाबायनाय गासै आंनि आखु जाबाय लासै लासै आङो गावखौ नोंनो आं बावहरबाय मा बुंनो बेखौल' बुंदोना मा बुंनो बेखौल' बुंदोना जोंना माने बेंबादि मोनफैबाय नै बाला गासै होलायसिगोन माने दायो हाबानि माने ओंखाम ओंख्रि संगासिनो आरो नायनोसै ना मा संखो माखो खिन्थु आङो गोदानै नुदो दे नैबेखौ नै माबा गिदिंगासिनो बेखौ मानो होदों आदै नैबे गनफि होगोन ना गिदिंनो थाखाय बिदि जानायनि बाबा माने दिनैसो फार्स्ट नुदों माने आं बेखौ गिदिंबाय थानायखौ नै बेजोंहाय संगासिनो दालि मा संदोंहाय आंनि हास्थायो फंसे राव खोनाब्लानो गोसोआ थाजिम जायो नोंखौ सेराव जेब्लायबो गोसोआ आंनि हास्थायो नोंनि थिंल' गिदिङो नोंनि आगानफ्रोमबो आंनि आगान गोरोबो आंनि सिमां मिजिङा नोंनि थिंल' गिदिङो नोंनि आगानफ्रोमबो आंनि आगान गोरोबो गोसोआ थाजिम जायो नोंखौ सेराव जेब्लायबो गोसोआ आंनि हास्थायो ओंखाम जालायनोसै जोंहा नै नैबेनो जाबाय खैनानि बिफं आरो जों दायो जानोसै ओंखाम बैराथि उनथि बेदर
Bidor. Bidor apa gaya? जानोसै ना? दे आरो बेजोंनो नै जोंना फ्रेन्ड सानै दङ बेजोंबो गासिबो माने खनसेयावनो जोङो ज'यै ओंखाम जानोसै माने
समाव समाव मोनजागोन हौवा गोदानजों नों हौनो खुनजोनि नखराव हौवा गोदानजों नों हौनो खुनजोनि नखराव जय हिनजाव गोदाननि जय हिनजाव गोदाननि जय हिनजाव गोदाननि जय हिनजाव गोदाननि Cứ như là cái